नै जोंना बेस पकरियानो मा फाग्लालै खामहोलाबायखोलै नोंलाय सागो हिसाब गैया बाल गैयानोलाय नै जोंना बेस पकरिया जाबाय अन्नानै भिडिअखौ शेयार खालामदै लोगोफोर बिमा बुंखायो आं एसेबाबो अनदोब्रा जोंखौ जोंनाबो गोदान चेनेलसो अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम एबा चेनेलखौ शेयार खालाम लोगोफोर जाहाथे जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव सफैयो बयबो एसे खमावनो मोनजागोन दै जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दंना बेखौ आं खमाव होनाय जागोन जायखिया सेंग्रायानो जा सिख्लायानो जा सोरबा आदै मादै बाजैयानो जा सोरबा बिनानाव फंबायानो जा अन्नानै शेयार खालामलाय जाहाथे आंबो इयुनाव नोंसोरखौ माबाफोर मोनसे जायोबा जेनेबा माबाफोर खुलियोबा जाहाथे आंबो सापर्ट खालामनो हायो अन्नानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लोगोफोर दै जोंना बेस पकरिया जाबाय दा टेनफर्टा दा फिल्म टेनफर्टा मोनसे दङ आलु पकरा अन्नानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो प्लिज लोगोफोर प्लिज जोंना कफि मोननै बेस पकरा मोननै हाफ 20 थाखाल' दै कफिया गासिबो कफि मोननाय जाबाय बिथांनाव वाट्सएपआनो बियान जाना होबाय सयथि फैबायलै उनावलाय बिथाङा बिराद सिंगिलै दंलै बेहाबो होनदों मोनाखै अन्नानै सोरबा सासे जाना होदो दा क'क्राझारा नुबाय मोनाबाय लोगोफोर क'क्राझारा दानो मोनाबाय दै क'क्राझारा लोगोफोर नायलाय बरिया नै माला लानो हागोन बेबायदि गारि सयथिबो सिमाङाव गैया मोगथाङाव गैया नों माला लागोन सार बेबायदि गारिखौ 5 बोसोरनि उनाव लागोन नै बिथाङा नै गारिया बिराद स्टेन्डार्डलै मोजांथार साइसथार हानोथ' हाखाया जों लानो जाखावा जोंना लाइटखौनो होनो बावदो फाग्लासो जागोनलै लाइट होनांसिगोन नै कास्टमार दङ सिङाव सानै साथाम लोगोफोर जागासिनो आलु पटा माबा माबि जादों आरो जोंनाथ' वाट्सएपआ माला जाबावगोन वाट्सएपआ सेस बरबार ओइ सिमा 250 लायो आं सोंहैखांबाय 250 लायो औ नोंखौ सयथिबो आं सोंहैखांबाय आं गाम बख'नोसै गंसे बख'गोना बख'आ गोरोन्थि गैया लोगोफोर सिमा आंना माबाया वाट्सएपआ माबा जाबाय बेन जाना होबाय दा मा खालामनांगौ बिराद टेनसनाव दङ आङो सयथिबो नै क'क्राझारा नै मोनाबाय क'क्राझारा ओहो जाखाव रेस्टुरेन्ट हेल' ब्र' मा बानायनो नागिरदों भेरि गुड यार रागा जोंदों फैदो आइयो मानि थाखाय जेनेबा हिनजावफोरा गोसोनायफ्रा रागा जोंना दार्लिंफ्रा रागा जोंनानै दंलै आदसा बिथाङाबो सिंगेलसोलै बिराद दुखुथिया बिथाङा गोसोनाय गैया मा गैया दंमोन दंनाया ब्रेकआप जाबाय आरो आइयै फिसा अनाखाना सयथिबो थायो आङो दा सोरबा लायोबा लादोलै बेखौ अननानै प्लिज नोंथांनि गामिया मा गामि बेखौ खिन्थाना होदो एसे अननानै माबा माने गेजेर खन्द'खौनो खिन्थानोसै नामा माने खामारखौ आरो ना अरिजिनेला माने मानसिफ्रा बांसिन दतमा मिथियो आरो ओमफ्राय माने जोंना गामिया गोथौ जायो नालाय मानसिया मिथिया ओंखायनो दा नै खथा बानायनायखौ नायलाबाय था एसे माबायदि बानायो सागर तू क्या बना रहा है बेटा पकोड़ा क्या पकोड़ा वेज पकोड़ा अच्छा वेज पकोड़ा बनाया है क्या तो वो उधर खड़ा हुआ है ना इसमें उसको लगा दो सागर वो नेपाल का है बहुत डेंजर है रे ये खतरनाक है आलू पराठा बन गया हमारा देखो बहुत बढ़िया बन गया है अभी देखा उसको फेरने नोंथाङा दा बायदियाव सोरबाफोर कमेन्टआव बुंहरबा लागोन लायानोलाय लागोन आं मोनोबा लागोन ने गोसोमबाबो जायो गुफुरबाबो जायो बैराथिनि दै बे मेनेजारा बैराथिनि ए न' बावनोब्लाय मासलि सिंगेल बावसो जोङो लाजिलै दिना सारा रागा जोंलायबावबाय आगलासो कास्टमार दङ सानै साथाम और मा बानायबावदों सार नोङो लाच्छा परोटा ना लाच्छा परोटा फुरिसो ए फुरिसो फुरि बानायदों जोंना सारा
दतमान दे बिथाङा बिराद स्टाइल आयु नुबाय फरिनायनि बायदि दा गुफुर दौ बैलारदों मालदोंनो फाग्लासो मा बानायदों सागर पकरा बानायबावबाय पकरा बेस पकरा दाबो जायाखै पुरि बानायनो नामा सार पुरि बानायना अन्नानै सिख्लाफ्रा बेखौ लादोब्रा ना सोरबा लाजानो लुबैयो रावबोखौनो लाथ्रालै आं बोरैबासो दुखु मोनलायलांबाय फिसा मिथिबाय रावबो लाया आंखौ गाखोमाबायो आं एखमबा गान्दु सिलाबलायनाय बिथाङा पुरि बानायगासिनो बिथाङा थाव गरम खालामदों आरो नैबे टेरेना सलमान खानबाबो हिनजावखौ मोनबावासैलै नुबाय सलमानखौबो हिनजावखौ जानो हागौ आं खिन्थु हिनजाव सिनाय गैया आंनाव फेरे नामबाबो दा फेमास जायाखै आं फेरे नामबाबो खिन्थु खानाया फेरे नाम नुबाय फेरे नाम उनावलाय आरो खनसे हाथाया देखियो ना गोसो गैया फंबाय ओमफ्राय ना गोसो गैया गोसोनायथ' गारजाबाय आं ओमफ्राय नों दा 18-20 हिनजावसोजों आं बिराद थगायजाबाय आरोखि ना आरो नों दा मेट्रिकआव पास जागोन ना फेल जागोन नोंनि गोसोआव मेट्रिकआवथ' आङो लिरनायाथ' सिख्लाफोर नायनोसो थाङोमोनलै बेफोर गायनाया ओमफ्राय आङो दाउखा फेल जागोन बायदि 4 डिभिजनावसो थांगोन आङो लेखा 4 डिभिजन फरायग्रा 4 डिभिजन